लोरगि थुनफावथाय हान्जाया बर' माहारिनि, बर' हारिमुनि, बर' थुनफावथाय फोथारनि, बर' सोरजिलु मुलुगनि मोनसे जुनिया मुं। बयबो दिनै लोरगिखौ मिथियै गैया। लोरगिया जोंनि क'क्राझारनिल' गोग्गानाय नङा, जोंनि सारा बर' माहारिनि थाखायनो मोनसे गोग्गानाय। मानो होनबा बिथांमोना दिनै जोंनि बड'लेण्डआवल' नङा, आसामावल' नङा, भारतआवल' नङा, बिथांमोना सारा मुलुगावनो मिथिजानाय जाबाय। नोंथांमोनानो नुबाय जे लोरगिनि नैबे थुनफावथाय थिलियाव जोंनि देश बिदेशनि थुनफावथायगिरिफ्रा, आर्टिस्टफ्रा, महरगिरिफ्रा फैनानै पारफरमेन्स होफैबाय। जोंबो नुनो मोनबाय। जोंबो गोदान टेकनिकजों, गोदान आदबजों माब्रै थुनफावथायखौ दिन्थिनो हायो बेखौ जोङो लोरगिनिफ्राय मिथिनो मोनबाय। बिथांमोना गोदान गोदान कनसेप्ट लानानै फैयो। गोदान गोदान सोरजिनायनि गेजेरजों रायजो राजाखौ मुजिहोनायल' नङा, जोंनि थुनफावथाय मुलुगखौ धोनि खालामनाय, गोख्रों खालामनाय, थुनफावथायनि बाख्रिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनाय, बेयाव बिथांमोना बिफाव लाबोदों। बेनि थाखायनो दिनै बिथांमोननि 15थि जे गायसननाय सान, बेयाव आं साफ्रोमबो लोरगिनि सोद्रोमाफोरखौ, लोगोसे जोंनि लोरगिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। आरो आङो इसोरनाव आर'ज गाबदों जाहाथे लोरगिया 15 बोसोरल' नङा, रोजा रोजा बोसोर बियो थांनानै थाथों। आरो जोंनि बर'नि थुनफावथाय मुलुगल' नङा, जिहेथु थुनफावथाय होननाया खुनु हारि माहारि थाया, बेहा राव थाया, बियो जाहैबाय मोनसे इउनिभार्सेल कनसेप्ट, नङा होमबा? ड्रामा, थियाटार, बे जिनिसा क्रिएटिभिटि होननाया खुनु हारि माहारिनि बाथ्रा थाया। बियो माने बेहा खुनु बाउन्डारि आरो बर्डार थाया, बेयो इउनिभार्सेल। दिनैहाय बर' थुनफावथायखौ नायनानै सासे बांगाल मानसियाबो गाबनो हायो, आरो दिनै मोनसे बांला थुनफावथायखौ नायनानै बर' मानसिया गाबनो हायो, मिनिनो हायो, रंजानो हायो। गथिखे थुनफावथायनि थाखाय खुनु रावनि दरखार जाया। बियो गावनो मोनसे राव, बियो मोनसे गावनो बिजों। बेनि थाखायनो आं दिनैनि बे सानाव, 15थि गायसननाय सानाव लोरगिनि, आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोनखौ बेस्ट विशेस होनानै इयुनावबो जाहाथे बिथांमोना बेबायदिनो गोदान गोदान टेकनिक, गोदान गोदान आदबजों लोगोसे गोदान गोदान सोरजिनायजों रायजो राजाफोरखौ मुजिहोनाय, रंजाहोनाय आरो बिथांमोनाव मोनसे साननायनि खराग जगायनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, उडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।